हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय बे भिडिअआहाय लोगोफोर दाखालिनिनोमोन आरोना माने जोङो आइथाबारियावहाय शिब फुजा नायनो थांदोंमोन आरोना माने ओमफ्रायो बिराद मिउजिक दामनायखाय आं माने भइस डाबिं होबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर माने आङो जोंहानि बाबुखौहाय बे गथ'फोरनि गाखोग्रायाव गाखोनो नामा होनना सोंदोंमोन आरोना ओरैबायदि गल'ल' नायनानै माने आन्दायजोब्बाय आरो खालि गाखोआल' होनो गावहा ओमफ्राय आं माबा माबि रायलायदोंमोन आरोना ओमफ्राय मिउजिकनि थाखाय आङो मिउटसो खालामबाय ओमफ्रायहाय नै लोगोफोर ब्रेक डेन्स आंहा ओरैबायदि गाखोनो लुगैदोंमोन आरोना माने आं बिराद मोजां मोनो ब्रेक डेन्स गाखोनानै ओमफ्रायहाय लोगो गैयिनि थाखाय गाखोआसै आरोना जेखैबो माने हिन्दी सल' दामजोबदोंमोन आरोना ओंखायनो आङो माने कपिराइट फैजानो गिसोगारो आङो ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानै आङो मोनसेबो माने भलिउमखौनो होनो हाला आरोना सबावनो माने मिउजिक दामजोबनाय नालाय ओंखायनो आं भइसल' होबाय ओमफ्राय मिउजिक सोदेरबाय आरोना बे मिना बाजारनिफ्रायहाय ओमफ्राय जोङो दायो मेइन फुजायावहाय थांगासिनो आरोना ओमफ्राय सबथिंबो माने मिउजिकल' दामनाय नालाय सबावनो आङो भइस सोजोबनोसै ओरैबायदि साइड मिउजिक माने भइस डाबिंसो होजोबनांसिगोन आं भिडिअखौनो सारकास दङ ना गैया? আমাৰ ইয়াত আহি নামবোৰ জমা দি যাব পাৰিব माने लोगोफोर जोङो सार्कास दङ होननानैसो नायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय सार्कासआनो गैया ओमफ्रायहाय थेवबाबो मोसानायफोरखौनो दसे नायना फैबाय आरोना ओमफ्राय आङो कपिराइट फैजानो गोनां बेखौबो मिउट खालामबाय समखौहाय ओमफ्राय बेनि उनाव जोङो डाइरेक्टहाय मेदायाव फैबाय आरोना मेदायाव थांनानै जोङो नयन borgoyary
सिंगारफोर दंमोन बिसोरखौनो दसे नायनानै फैदों। स' थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय।